खुलुमबाय आङो नैबे हरिसिंगा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि दिनै जोङो हरिसिंगा बियाब दुलाराय बाथौ गौथुमा 1985 मायथाइनिफ्रायनो जोङो नैबे बाथौ धोरोमखौ मोजां रोखोमै माबाफोरनायाव जोंहा किन्तु मोनसे गेटनि खोब आंखाल जानानै दङमोन। जोंहा गेट गैयामोन बेयाव मानगोनां बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'नि अननायाव लोगोसे जोंनि बियाबनिनो 36 नं हरिसिंगा समस्तिनि मानगोनां MCLA सन्जय स्वरगियारि बिथांमोननि नाजानायाव आरो अननायाव दिनै बे गेटखौ जों मोननो हाबाय। मोननानै जोङो हरिसिंगा हालामनि जाना हरिसिंगा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों BTC सरकार लोगोसे बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'निसिम रोजा रोजा साबायखर बावो। बिथाङा जेन बेबायदिनो गोबां खामानि मावलांबावनो हागोन। दा जोंनि बे हालामाव गोबां माखासे आंखालथि जाना दंबावो बेफोरबायदिखौ उननि समफोराव बेबायदिनो बिथांमोना सहाय खालामलांगोन अरायसम हेफाजाब होलांगोन बेखौनो जों हरिसिंगा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांनिसिम साबायखर बावदों लोगोसे बिथांनिसिम मोजां हामग्लायनाय जासिहरदों।